Kamu. Welcome back to my YouTube channel. Nongthangmon saफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube channelआव बरायबाय। लोगोफोर दिनैनि ब्लगिंआ मा जालांगोन मिथिला जिखुनु जाया देखायलांसैल' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दिनै जोंहा माबादों न' फिसा लुदों बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय आरो नोंथांमोना आंनि फेमिलिथ' आं गासैखौबो शेयार खालामनो सानो आरो स' नायलांबाय थादो लोगोफोर जोंना लिसु बिफाङा लिसुबो थायदों देग्लाय माने सिगांबो थायखाबायमोन ओमफ्राय नै माबाबाय ना बाबा थाया ओमफ्राय माबाबाय मा होनोमोनलाय सिगांना एकदम बारजों थाइसेबो मोनजायाखै ओमफ्राय नै दाना आराम थायबाय नै बिराद दङ थायदों बाबा थायामोनलाय नायलाय बिसिना तिरेसा दाख्लैनि थैखागोनसो दे होनदो दे बेयावबो लोगोफोर माबा मा होनलाय दानियावथ' एकदम सोलिगासिना नाम लिरना लालायनाय जोंहाबो लिसु देरबा नाम लिरना लागोन ना बाबा बे आंनिसो बे मामिनिसो ना गय बागान गासिबो गय बिफां सिङाव नङानो नुवाखै बिसिनि दुस्थ'आ बोरो माबायदि दुस्थ' खालामदों बोरो नुवाखै दुस्थ' बिसोरो फिथाइबो थायदों जोंना थाइजौ फिथाइ थायदों लिसु फिथाइ थायदों थाइजोबथारदों नैबे मा बुस्थु लोगोफोर नैबेयो थाइजौ सिजोननि थाइजौ नै खुना दाहो सिजोननि थाइजौ नै बेलाय सिजोननि आनारसबो दं बे आनारस बागान माने बारियाव आरो आनारस बिराद आनारस थायदों नै दंजोबो आनारसआ ओरैजोब बिराद आनारस दं थां नै बिमा फिसा बिराद दुस्थ' सानैबो थां न' बोरायखौ नायसै आं बै दुस्थ'हाय बियो दानो माबा मोनसे होआबा नायलाय लोगोफोर बिलाइखौनो होलाबाय थानांबाय लोगोफोर जोंनि न'खौ नायनो हागोन नै ग्रेब एसे देखायना होदो एबार गय बागान थाइजौ बागान खाथियावसो नै लामा हगारगोन लोगोफोर बैजों लामा हगारगोन जोंहा लोगोफोर न'आ रुम मोननै ओमफ्राय ओरैनो हासबेन्डआ रुम मोननैल' लुसाबगोन दानो थानो आन्थाखौ ओमफ्राय दल' थालाय बाबा ओमफ्राय रुम मोननै नै जेबो दालां नै लोगोफोर न'आ बेनो नै बाबा गाबबाय बिराद गाज्रि बिफाजों बुजादों दुस्थ'थार बिराद जेखौ लानोबाथाय लानो बियो आं देखायसै नोंथांमोननो लोगोफोर रुम मोननै लुदों आरो नैबे ओरैनो दै थांनायनि माबा होनाय मोनो ओरैनो बे माबा रुम मोननै लुदों आरो नै ओरैनो फिसासो लोगोफोर जोंहा गिदिरबो लुनो हाया केपासिटिबो गैया बोराया साख्रिबो गैया रुम मोननै आरो ओमफ्राय नै दै पाइप न'निफ्राय पाइप लाबोदों जोंनि न'निफ्राय पाइप लाबोदों पाइप लाबोनानै बिदि बाल्थिं माबा माबि मिस्ट्रिफोरनि खामानि बेफोरो दाबो जाथ'वाखै आरो इथा नै ओमफ्राय नैबेयाव किटचेन बानायगोन लोगोफोर नैबे आंनि किटचेन फिसा जाबाय बांद्राय गिदिरबो नङा ओरैनो बेसेल' किटचेन जाबाय आरो बे आंनि किटचेन जागोन बेयाव लोगोफोर ओमफ्राय नैबे किटचेननि एटाचआव जों थागोन ओमफ्राय बेजों बैजों रुम मोननै आरो ओमफ्राय नैबेयाव जों थागोन आरो ओमफ्राय नैबे मिस्ट्रि माबा मा होनलाय मैयासो दाननाय बियो मा होनो बेखौ सकाट ना मा होनो आं मिथिलांनांला जिखुनु जाया खोरखिनि ना मानिबा होनायाव थोयैनि मैया दाननाय आरो बियो न'निखौनो दानदों ओरैनो नायनो हागोन लोगोफोर न'निखौनो दानदों नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो लुबैयो जे नोंथांमोना आंनि फेमिलि नालाय आंखौ सापर्ट होयो अनो स' आंबो मोनफ्रोम आंनि जेनेबा नोंसोर आंनि फेमिलि जाबाय नालाय आं नोंसोरजों शेयार खालामनो लुबैयो आरो नै लोगोफोर न'आ बेनो ओमफ्राय दानो हाथ'नाय नङा बेखौ नैबे माबा इयारा जोब्बासो कमप्लिट जागोन बायदि खिन्थु ओमफ्राय आंनि बोराया होनदों आरो किटचेनजों ओमफ्राय रुम मोनसे आं देखायनो नोंथांमोननो र'
नैबेथ' किटचेन जाबायना लोगोफोर नैबे किटचेन ओमफ्राय नैबे रुम मोनसे ना ओमफ्राय बे रुम मोनसेयावनो जोंखौ थानो थाखाय केपासिटि बानायना होनोसै बे रुम मोननैखौ किटचेनजों ओमफ्राय बे रुम मोनसेजों बानायग्रोना होनोसैनो आंनि हासबेन्ड आरो ओमफ्राय नैबे मोनसेखौ उनाव लासै लासै लुनोसैनो आरो वालखौ होजोबगोन ओमफ्राय होमबाबो जेनेबा दस्रा बाखिखिनि खामानिखौ मावथ'नाय नङा आरो डाइरेक्टथ' हायाना साख्रि गैयि जिबनखौथ' डाइरेक्ट न' लुनो हानो आरो मेरिज जानाय मानाय 2 हाफ इयारल' जादों ओमफ्राय बाहाय न' सोरजिनांगौ मानांगौ आरजिनांगौ बिराद थायोना दानि जुगावथ' आरो बिराद बुंनांला ओमफ्राय दायो बेनो आरो नोंथांमोन आं बेखौनो एसे शेयार खालामबाय बे न'खौ लुनायाव बिराद खस्थ' जादों माने गय बिफां सिङावथ' बिराद दाबो थानो जेनेबा बारहुंखा अखा फैबा बिराद थानो गिबावनांगौसो जागोन मानो होनबा मा होनोमोनलाय न'आ औवा सिं माबा मासिं गय बिफां सिं जाबाय नालाय ओमफ्राय गय बिफांखौ बिराद दानफायनांदों बाबानिसो गय फिथाइथ' बिराद लस जाबाय बिनि हाया नैबेसिमल' नालाय जोंहा ओमफ्राय नैबे मालायनि हासो नैबे गय बागाना मालायनि हासो नैबे सिमायासो जोंनि नैबे गय सिमायासो जोंनि गय बे सिमाजोंनो ओरै लामा हगारलांगोन आरो लामायाथ' बारा गोजान गैला लोगोफोर बैयाव नालाय ना बैयाव जोंनि न' थाबाय ओमफ्राय बे लामाखौ साफा खालामगोन बेजोंनो लामा थांनाय जागोन आरो जोंहाबो रावबो गैखाया लोगोफोर फंबाय सासे आं ओमफ्राय फिसाजो सासे नालाय बिसोरबो लाखिबाय ओमफ्राय नै लोगोफोर बेनो जाहैबाय जोंना न'आ बेनो जाहैबाय आरो गिदिरबो नङा लोगोफोर जोंना न'आ मा होनोमोनलाय जेनेबा जोंनि थाखायथ' बियो संसार जानायनि मोनसे न' जाबाय जोंनि थाखाय बे गिदिर जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोननिबाथ' बे न'आ जेबो जानाय नङा फिसा जागोन नाथाय जोंनि थाखाय बिराद गिदिर आरो बे न'आ बेनो जाहैबाय आरो नायनो हागोन लोगोफोर बेलायनो लोगोफोर बिराद गय दंना बे गयखौसो सिथारबाय जोंना गयाथ' बिराद बायनो गोरलै ओरैनो नै बे थिङाव नांखायो बायबा बेबो थिङाव नांखागोन गिनांगोन आरो बिराद लोगोफोर स' लोगोफोर जेब्ला बे न'आना बे न'खौ जेब्ला कमप्लिट माने कमप्लिटखौथ' खालामखाया नालाय रुम मोनसे ओमफ्राय एटाच किटचेन बानायगोन ओमफ्राय बेखौ आङो जेब्ला हागोन ना अब्ला आं नोंथांमोनजों बेखौबो शेयार खालामगोनलै आरो मा खालामदों आङो दाना बिसोरखौ नायसै बिसोरखौ देखायसै आं मा खालामदों बिसोरो फिसा खारलांबाय आं जे बुंदोंमोन ना बल गेलेयो बियो बड'लेण्ड एकाडेमि स्कुल आं एसे देखायना होदोंमोन ना दाख्लैहाय ओमफ्राय बेहाय बल जोयोमोन ना ओमफ्राय बिफानाव फन हरबाय आं ओमफ्राय बिफाया होनबाय बलसो जोदों होननानै ओमफ्राय नै आं देखायसै आरो फैबावबायसो दा हनै दानिफ्राय बिदि रोंगौ बियो बेलथायनोसो नों बिदिसो लायनाय बानो जालालै बिसोरजों बिदिसो गेलेना दं नै दे जोदो थुमदो बलखौ दादां दे जि मैला हनै दादां मैलासो थुमोन दे एलाय जिरायबायसो एसे फैना हे मानसिफोर जोनायखौ दादां हो बलखौ नै बिसा गेलेनांगौथ' बिसा टाइम जाबाय हाबसै आखाइ सुनोसै फैद' गोख्रैनो दे खाथि होसोदो बाबाखौ होसोदो हनै जाथारलायबाय बेना नै थांदो लायदो सिखैदो थांदो दहायबायदि थाबायसिनबावलाय दहायबायदि गाखोनानै थाबायसिनबावलाय
Hनै बाबायाव नै होसोलाय गाबो थैखागोनसो बिसोरखौ आयै हाग्राया जोजोबसिगोनलै बे हाग्राया जोजोबसिगोन बियो ओरै नै आबा नै ओरै दे या बिदिनोलै क्लेब बिराद गेलेनासो दङ लोगोफोर बिसोर आयौ नुवाखै फिसा फैदो ओइ बाबा फैदो सना थांसै जुथाया नै जुथा खुनानैसो गेलेबावदों लोगोफोरा आयौ ओरैबायदि थांनो नागिरबावला फैदो मेंलायलायखाबाय जोंबाय बल गेलेबाय जा थांनो नागिरबावला बाल बियो आयौ मासि गाज्रि इदि मोदानबाय आदे आयौ जोजोबबाय बे फैदो मेगि बे पास्ता जानोसै चिजनि पास्ता बुरि बानायनाय जादो मेगि पास्ता अबे थावसिन जादों मोननैबो पास्ताया पाकेटनि ना चिजनि गोथाव जादोंमोन गोथाव मोनदों आंजों थाबा बिदि मोनजाबाय थागौना नों आंजों थाबाथ' आं बिदि बानायनानै जाहोबाय थागौना नोंनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसैमोन लोगोफोर एसेयावनो आङो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन नोंथांमोनहा बुंना होदोलाय सगायनो नोंथांमोन जोंनि आंनि बुरिनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालाम हागौमानि 1K साबस्क्राइब गोनांथि जादों दा 50 जनसो नांगौ 1K जानो थाखाय नोंथांमोना हागौमानि शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम मोजां जोंनि जाहाथे जोंनि इउटुब चेनेला ग्रथ जालाङो नोंथांखौ आं रिसपेक्ट खालामो अन्नानै सापर्ट खालाम लोगोफोर 1K साबस्क्राइबारा जाथारसै नोंथांमोना सोरबा खावसेयानो अनबावोबा 1K साबस्क्राइबारानो जासिगोन लोगोफोर बेनो इउटुबनि मोनसे पार्ट दावखोनाय नालाय स' आङो मा होनोमोनलाय नोंसोरखौ खावलायो जे गासैबो साफ्रोमबो जाय आंनि भिडिअ नायगिरिफोर बा आंनि भिडिअ जाय गोदान हाबनायफोर साबस्क्राइब खालाम अननानै प्लिज सापर्ट खालाम जेन' 1K साबस्क्राइबारा दिनै एबा गाबोननि गेजेरावनो जानानै फैयो स' बेखौनो बुंनो सानो आरो नोंसिनि अननायनि गोनांथि स' साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामना होदो आरो दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय हाजासे अननाय होदो